दानिया नै गोमो खालारनि मोनबाय फाउल बल फाउल हेलो वेलकाम बैक टू माय चैनल आच्छा लोगोफोर दिनै आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बरायहरलायबाय आरो गोजोन मोनाबिलिनि आच्छा लोगोफोर आं दायो दंफैयो जोंनि बे क'क्राझार KDSA फिल्डआव मानो फैदों होनोब्ला दिनै फार्स्ट टाइम लाइभआव आं नाइट गेम नायनो नागिरदों लोगोफोर बाव दिनैहाय जोंनि क'क्राझार KDSA फिल्डआव जागोन ISPL लिगा लोगोफोर बिनिखायनो दिनै आं बेखौ नायनो फैदों आरो नोंथांमोननोबो जा हायो बेखौनो देखायनो होननानै फैबाय आं दिनै जोबोद एक्साइटेडलै लोगोफोर आयो दिनैसो फार्स्ट टाइम नाइट गेम नुनो मोनसिगोन गेमा माजों होननाय बड'लेण्ड FC जों ओमफ्राय हाइ भार्सेस बोरैबा होनदोंमोनलै गार' हिल होनदोंमोनदां लोगोफोर बारा मिथिला आरो दाहाय नायलांबाय थाबासो मिथिगोन नोंथांमोनहा दसे उनाव नै फोथाराव हाबनोसै डाइरेक्ट फोथाराव हाबनायखौ आं दा मोनफैखाबाय मोनाबायमोन ना बिरादनो फ्लेश लाइट होनानैसो खेबदां माबायदि लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ बयबो नायलांदो जोबजासे नायलां जा हायो बेखौनो देखायलांगोन आंजों लोगोसे बयबो इन्जय लालांफादों दिनैनि नाइट गेम फुटबलाव लोगोफोर अब्ला थांनोसै लेट्स फुटबल होननायसो लोगोफोर दायो आङो नै फिल्ड सिङाव हाबफैबाय आरो फिल्डनिखौ नायनो हागोन नै माबायदि बिराद दावराव नै नायनो हागोन आरो ओरैहाय मोसाग्राफोर दं नै Oh my god नायदो नै भिउफ्रा Ladies and gentlemen, our players have entered the KDSA field with escorts from UN Academy, students of UN Academy. Please let us welcome the team with huge round of applause. Today's match will be played between Bodoland territorial region. আমি উপনীত হয়েছে আমার অপেক্ষার এই মুহূর্ত তার আগতে আহক আমি এবাৰ আগবঢ়াইছো আমাৰ দেশৰ জাতীয় সংগীত পৰম শ্ৰদ্ধাভাজন দৰ্শক আৰু উপস্থিত ৰাইজ আপোনালোক আটাইকে আমি থিয় হৈ আমাৰ জাতীয় সংগীত পৰিৱেশন কৰিবলৈ ইয়াৰে অনুৰোধ জনাইছো সকলোৱে থিয় হওক আৰু একেলগে কোকৰাঝাৰৰ প্ৰথমখন খেল আমি সকলোৱে একেলগে মুকলি আকাশৰ তলত উপভোগ কৰোঁ আৰু লগতে উৎসাহ উদ্দীপনা জগাও আমাৰ উঠি অহা নৱপ্ৰজন্মৰ খেলুৱৈসকলক আৰু লগতে আমি সমন্বয়ৰ সেতু গঢ়ি তোলো উত্তৰ পূৰ্বাঞ্চলত ধন্যবাদ Team Bodoland Territorial Region in yellow jersey. Introducing you the players of Bodoland Territorial Region. Monesar Musahari, jersey number 5. Didam Hajwari, jersey number 4. Rajiv Boro, jersey number 19. Dansirang Basumatary, jersey number 3. Suraj Narzary, jersey number 16. Situ Basumatary, jersey number 15. Sibra Narzary, jersey number 6. Daiklong Basumatary, jersey number 12. Ronald Borgoyari. wow Germany dayo foul mono आरो लोगोफोर फाउल autonomous council खोला फारसे थानायानो जाहैबाय बड'लेण्ड नैबे मोनसे खावलायबावनाय जोंहा जेसेबां बल बय बिथांमोन दङ बिथांमोनखौ जिरायनानै थानो थाखाय खावलायबाय गावनि जायगायावनो जिरायनानै थानो थाखाय खावलायबाय
जोङो सानै आलासि सिनायथि होनो आखायाव लाबावदों रायजो राजा नोंथांमोननि सिगाङावहाय जोंनि गेजेराव सफैनो हाबावदों दिनै बिटिआरनि जोंहा गुबुन सासे मावफुं सोद्रोमा दंबावो बिथाङा जाहैदों गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायसो बर' आङो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरबाय गोमो खालारनि जार्सि गाननानै जाहैबाय बड'लेण्ड एफसि आरो बै वाइट कालारना मामोनलाय गार' हिल मेघालया आरो लोगोफोर जार्सिखौ सिनायहराब्रा बड'लेण्डसो ना Jersey number 11. माने लोगोफोर दिनै बिटिआरआ गरसे सोहाबाय आरो गरसे गल दिनैनि बे गलखौ खालामदों जार्सि नाम्बार 11 गाननाय बिथाङा सोदों बैनो बिटिआर एफसिआ गरसे सोबाय आरो लोगोफोर बै जार्सि नाम्बार 11 गाननाया सोनो हाबाय सुन्दुर बल सेकेन्डआवनो नुबायनो डाइरेक्ट एग्रोमना सुहैबाय 1-1 लोगोफोर 1-1 बिराद नारा नाथा टिमआ डाइरेक्ट 1-1 जाबाय नै एक सेकेन्डआवनो एग्रोमना गलसे क्लब सोहैफिनबाय बरिया खेला नायनो हागोन नै लगे 1-1 स्कोर सुन्दर खेला Boriya जादोंमोन बरिया नायग्राफ्रा बहुत इन्टारेस्ट नांदों लोगोफोर नै बरिया जाथारो खेलायाबो बरिया सुन्दर खेला जादों आरोना नै वाव दानिया नै गोमो खालारनि मोनबाय फाउल बल फाउल kalah lain lo siapa sasin nih. Foul
फाउल जादों सारि नाम्बारा बिदि BTR 2 and Garo Hills 1. BTR 1 goal scorer kata 2 goal scorer Abainar Khungur ompray Garo Hills 1 scorer Jersey number 17. Sonam Basumatary. Sorry, JAGLANG Brahma. JAGLANG Brahma, jersey number 17. Lain Garo Hills ni Ersin bay. Salah. Jersey number 5, Narzary. Sorry, MASHAHARY, jersey number 5. Mani logofor dayo Bodoland FC 3 Garo Hills 1 janan dong ada Sikura. Bodoland FC up. Dulu kalar Bodoland FC एकदम बारे होगासिनो आरो ना गला 3 गल आवगायना दं दायो Garo Hills FC निया जाहैबाय 1 गल 3/1 जाना दं दायो खेलाया मोजां सोलिगासिनो दं हाबसिम जाथ'वाखै दायो 15 मिनिट प्लास जाबाय आरो टाइमा Armani logofor bicara kursi sekali baru kursi bola kursi hubung lai mai jengna Jersey number 17, JAGLANG Brahma. JAGLANG Brahma, jersey number 17. BTR 4, Garo Hills 1. Jersey number 5, Ani logofor dayo Bodoland FC 5 आरो
गार' हिल 2 जानानै दं आरो दाथ' हाफ टाइम जाबाय नै हाफ टाइम जाथ'नानै दं आरो मेट्सआ दसे उनाव जाफिनगोन मानसिफोरखौ नायनो हागोन लोगोफोर नै दिनैनि मेट्सआव बिराद स्टेडियामानो जायगाथो आरो जोंनि KDSA स्टेडियामानो फुल जोब आरो हाजार मानसि दं बिराद लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे ISPL मेट्सखौ नायफैदों आरो बयबो थुलुंगा होफैदों आरो लोगोफोर नायनानै माइक बे स्पेस होगासिनो आरो दावरावबो जानांगौ नयस अभार लोगोफोर नायनो हागोन फिल्डआ बेनो आरो फाइनालि लोगोफोर दिनैनि मेट्सआ जोबनानै थांबाय बेयाव बड'लेण्ड FC बिटिआरआ 5 गल आरो गार' हिल अट'नमास काउन्सिल मेघालयाया 2 गल सोनो हाबाय आरो लोगोफोर दिनैनि फुटबल गेमखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों माबायदि मोनाखै कमेन्ट्स खालामदो आरो लोगोसे मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामनानै होदो आरो जाय दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखै नोंथांमोना बयबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो लोगोसे बेल आइकनखौ अलाव होनानै लादो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबसै दिनै नोंथांमोनखौ आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय आरो लोगोसे भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'सै लोगोफोर थेंक्स फर वाचिं नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन